बर' सिख्लासा जिनाहारि खालामजानाय आरो हिरनमय खाख्लारि बुथारजानाय बेनि जास्टिसा मा जाखो बयबो मा जामारखो रियेल खौरांखौथ' मोनाखै आं दिनै होनो थांगासिनो दङ। बिनि सिगां नैबे भिडिअफोरखौ थन्न सम दङब्ला दसेब्लाबो नायग्रोजोबग्रो ओमफ्रायसो बुजिगोन, जोबा सारा बुजिनाय नङा। बिनि उनाव आं फोरमायगासिनो दङ। सुनि बानजायनायाव दुधनैयाव जानाय जाथायनि सायाव हिरणमय खाख्लारिखौ इनायै बुथारनाय आरो जिनाहारि खालामनाय जाथाय डांगरियार निर्देश मर्मे मैं इयाले आहिसु दा दिनै बे एफा मोजां सिभिल हस्पिटालखौ दा दिनै बोखारनानै जे बेसराव जानाय मेडिकेल कलेज सिभिल मेडिकेल कलेज हस्पिटालाव जे लांनानै थांनो हादों बेखौ जों प्रतिबाद खालामदों आरो जों बे प्रतिबाद खालामनायाव गोबां आफादफोर दिनै ज' जादों। जे सिभिल ससाइटिफोर दङ आरो माखासे NGOफोर दङ जयै जादों आरो ज' जानानै होबथानो नाजादों आरो दिनै जों होबथानो नाजानायनि जायनाखि धरना जे बियो सानथाम जाबाय। दा जों जेरैबाबो होबथागोन जे रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटाला जेरैबो थानांगौ आरो बेसराव जानाय मेडिकेल कलेजाव लांनो नाङा बे बाथ्राखौ जोङो गभर्नमेन्टनोबो जों मिथिहोनाय जाबाय धरनानि गेजेरजों। दा गतिके जोंनि बे धरनाया जोङो थाबैनो बेखौ फोजोबनो नागिराखै। बे धरनाखौ जों लांबाय थागोन आरो जों जेरैबाबो जे जों रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ लाखिगोन, जों बेनि थाखाय जों जुजिबाय थागोन। दा जों इतिमयधे जों सावरायबायबो, जों मोनसे कमिटि दालायनानै जों बे कमिटिया जों मारै संग्रामखौ खालामलांबाय थागोन, आन्दलनखौ बोरै खालामनो थागोन, बिनि पलिसि मेटारखौ जों मारै रायलायगोन आरो बेबायदि रायलायनायनि गेजेरजों जों बे संग्रामखौ सिगांलांबाय थागोन। जों बे बाथ्राखौ दिनै रायजो राजानो मिथिहोयो आरो बयबो रायजो राजाखौ जों आह्वान खालामो जे जोंनि बे संग्रामाव बाहागो लानांगौ। मानोना रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटाला जोंनि मोनसे हिस्ट्रिकेल बेकग्राउन्ड थानाय बे सिभिल हस्पिटाल बियो आरो बे हस्पिटाला जोंनि हारिनि जारिमिनजों सोमोन्दो दं। रुपनाथ ब्रह्मआ सासे बर' जाथिनि नायल' जाल' फुजिनां सिबिनां जाथि अनफावरि सासे दैदेनगिरिमोन, नेतामोन। बिनि नाजानायावनो जोंहा ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बाथ्राबो माने सरकारा बिनि सायाव ट्राइबेल बेल्ट ब्लकनि सायाव मोनसे आयेन बानायनो गोनां जादों आरो बिथांमोननि नाजानायावनो जोंहा माने बे ट्राइबेल रिजार्भेसन पलिसि बेखौ सरकारा खालामनो गोनां जादों। दा गतिके रुपनाथ ब्रह्मआ गोबां बिथिङाव हारिनि मोनसे अबदान दङ। दा बेखायनो रुपनाथ ब्रह्म बादि मानसिनि नामाव जानाखि इस्टाब्लिश जाखाबाय बे सिभिल हस्पिटाल, बेखौ बुफायनानै जे दस्रायाव लांनो नागिरनाय बे जोंनि थाखाय लैजा गोनां बाथ्रा। बे बर' हारिखौ अफमान खालामनाय जादों बेजों। बेखायनो जों खुनु दिन बे रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ बोखारनानै जे मेडिकेल कलेजाव लांनाय बेसरखौ जों बेखौ सापर्ट खालामा, जों सहायनो हाया। आज যোৱাকালি যিটো ঘটনা ঘটিলে আৰু ইয়াৰ খবৰ পোৱাৰ পিছতে মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ নিৰ্দেশ মৰ্মে মই ইয়ালৈ আহিছোঁ আৰু ইয়াত আহি যিটো পৰিৱেশ দেখা গৈছে যে এই পৰিৱেশত আমাৰ খিলঞ্জীয়া মানুহ ভূমিপুত্ৰ কোচ ৰাজবংশীসকলো যেন আজি ইয়াত সুৰক্ষিত নহয় সেইটো অনুভৱ কৰা হৈছে। আৰু এটা কথা স্পষ্ট ভাষাৰে কৈ দিওঁ যে ইয়াত আমাৰ খিলঞ্জীয়া ভূমিপুত্ৰ সদায় সুৰক্ষিত হৈ থাকিব। ইয়াত কোনোবাই যদি আঙুলি দাঙি কথা ক'ব খোজে তাৰ ওপৰত আইনগতভাৱে যিমান কঠোৰ ব্যৱস্থা ল'ব লাগে লোৱা হ'ব। ইয়াত কোনো চিন্তা কৰিব নালাগে। মই আজি ইয়ালৈ আহি আমাৰ যিসকল খিলঞ্জীয়া লোক, আমাৰ লোক ইয়াতে বৰ্মন সম্প্ৰদায়ৰ বা আমাৰ কোচ ৰাজবংশী সম্প্ৰদায়ৰ যিসকল লোকক কালি এই ধৰণে এটাক কৰা হৈছে, তেওঁলোকক আক্ৰমণ কৰা হৈছে, সেইসকলক মই নিশ্চিত সুৰক্ষাৰ নিশ্চিতি দিছোঁ। ইয়াত চিন্তা কৰিব লগা নাই। আৰু যিসকলে বাহিৰৰ পৰা অহা এই বাংলাদেশী মূলৰ অনুপ্ৰৱেশকাৰীসকলে আমাৰ খিলঞ্জীয়া মানুহক এনেকৈ আক্ৰমণ কৰাটো আমি কেতিয়াও সহ্য নকৰোঁ। আৰু এটা কথা স্পষ্ট, এতিয়াও তেওঁলোকে জানিব লাগিব এইখন হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ চৰকাৰ চলি আছে। যদি ভাবিছে যে ধুবুৰীত ৰকিবুল হুছেইন জিকিছে, গতিকে তেওঁলোকৰ উৎপাত বাঢ়িছে বুলি ভাবিছে, তেতিয়াহ'লে তাক কেনেকৈ কণ্ট্ৰল কৰিব লাগে আমি জানো। ধুবুৰীত ৰকিবুল হুছেইন জিকাৰ লগে লগে যদি এই বাংলাদেশী মূলৰ মানুহবিলাকে এনেকৈ আগবাঢ়ি আহি আমাৰ মানুহক, কোচ ৰাজবংশী মানুহক, এই কমতাপুৰত আহি কোচ ৰাজবংশী মানুহক, এই বড়োলেণ্ডত আহি বড়ো মানুহক যদি আক্ৰমণ কৰিব খোজে তাৰ কিন্তু যোগ্য প্ৰত্যুত্তৰ পাব। ইয়াত চিন্তা কৰিব লগা নাই। ইয়াত একেবাৰে আপোনালোক একেবাৰে নিশ্চিত থাকক যে ৰকিবুল হুছেইন জিকিছে সেই বুলি ইমান সাহস তেওঁলোকৰ নচলিব। ইয়াত আমাৰ ৰাজবংশী মানুহ, আমাৰ বড়ো মানুহ, আমাৰ খিলঞ্জীয়া মানুহৰ অস্তিত্ব থাকিব। আৰু ইয়াত যদি কোনোবাই আঙুলি টুৱাব খোজে আমি আইনগতভাৱে যিমান কঠোৰ ব্যৱস্থা ল'ব লাগে ল'ম। আজি মই ইয়াতে
SP ডাঙৰীয়াক নিৰ্দেশ দিছোঁ যে ইমিডিয়েটলি কেইজনমান ধৰিছে আৰু যিকেইজন এতিয়াও ধৰিব পৰা নাই, যাক ভিডিঅ' আমাৰ ওচৰত আছে, সেই গোটেই মানুহক আজি ৰাতিৰ ভিতৰতে 24 ঘণ্টাৰ ভিতৰতে এৰেষ্ট কৰিব লাগিব আৰু আইনগতভাৱে যিমান কঠোৰ ব্যৱস্থা ল'ব লাগে আমি কঠোৰ ব্যৱস্থা ল'ম। थारैनो मानाव गेदेरनिफ्राय लानानै उन्दैसिम गोरोंनिफ्राय लानानै गासैबो रायजो राजाफोर नोंथांमोना भिडिअखौ नुबाय जे मैया मोनसे जाथाय जादों इन्सिडेन्ट जोंहा EM अरुप कुमार दे BJPनि जाय पकिराग्रामजों फैनायावहाय मोनसे आन्दालन नुदों जोङो हाखौ लानानै दावराव दावसि जानाय। दा नोंथांमोना नोजोर होदोंना जुदि मिनिस्टारा बुंदोंबा आं सिगाङावनो निमाहा बिग्रोयो दै मा निमाहा बियो सोरबा मिनिस्टारा फैदोंबा आं निमाहा बियो आं नुसनाखैबा खिन्थु आं नुवाखै आरोना। बे जाहैबाय नैबे पकिराग्रामाव जानाय जाथायखौ लानानै आरो मेडिकेलनि माखासे खोथा बुंदों जोंहा क'क्राझाराव थानाय सरकारि हस्पिटालखौ लानानैबो। दा बेनि थाखाय मिनिस्टारा बुंदों आं नामबो लाबावला जे मामाया चिफ मिनिस्टारा गाव फैनो हायैखाय थिनहरदों होननानै बिथोन हरदों। मिनिस्टारखौनोथ' बिथोन हरदों नायफैनो मा जामारदों। थ' बेथ' बै जाथायखौ नायोब्ला गवालपारानि जाथायखौ नायोब्ला बुहुत फिसाबाव होनजायो, बाव जिउ खहा जानाय जायैखौथ' आं बुंला जायाखैदां, नाथाय जोंना बैयावहाय गवालपारायाव बर' मानसिया रेप खालामजादों, बुथार जाबावदों, बिसिबांबा जोङो धरना होबाय, बिनि उनावबो सोरबा मिनिस्टारा नायफैमारदोंना बैयावबा एसे गेदेर जाथायाव जोंनि बर' ट्राइबेलनि बै जाथायाव सोरबा मिनिस्टारा नायफैदोंना आंना नैबेसो गेदेर सोंलुआ जादों दिनै। नोंथांमोना सानगोन ना सानाखै? नाथाय नैबेयावबा पकिराग्रामनि जाथाय नैबे दाङाबाजि एसेखौ लानानैनो बेखौ लानानै मिनिस्टार फैलायदों, क'क्राझारनि माखासे खोथाखौबो बुंफाबाय ओमफ्राय। थ' अब्ला इसिबां गिदिर बर'नि अलखद बै खालामजानायाव मानो फैयासै आं बेखौ थि सानगासिनो दं। नोंथांमोननियावबो बे कुइसन बा सोंलुआ सिखारगोन ना सिखारा अन्नानै कमेन्ट हो। माने जों सोंलु दैखांनो रोंनांसिगोन। जोंनि जाथायफोरखौ जोङो एबारनिफ्राय नेसनेल मिडियायावहाय जाय मिडियाफोर आजिखालिथ' बुहुत भिउआनो जाया मिडियाफ्रा, नेसनेलाव जायफ्रा गोरा गिदिर खोथा बुङो मिलियन भिउस जायो बैफोरबायदि इउटिउबारफोरखौहाय जों लेंहरनो एसे एनै फैसा गारनानैबाबो जोंनि डिमान्डखौ बैफोरखौ खालामबा साबसिन जासिगोन नामा आं सानो आरोना। जोंनि लिडारफ्राबो एसे एनै गोबां ओरैनोथ' जों फैसा खाङो बाहायो, थिग बेबायदिनो जेरै ध्रुबरात्रि आरो गोबांथार बुंग्रा मोजां दङ इस्युसखौ लानानै हादरनि, बैफोरबायदि इउटिउबारखौ एसे फैसा होनानै लेंहरबाबो जोंनि किसुमान भइस राइज खालामनाया निस्सय अल अभार द इन्डिया बा वर्ल्डआवनो गोसारगोन भाइरेल जानानै। थ' दुखु मोनो मालायनियावबा जुदि बिरबोलायोब्ला एसे एनैयावनो, ओमफ्राय जोंनि बर'आ इसिबां गिदिर जाथाय जाब्लाबो रावबो मिनिस्टार रावबो EM CM रावबो जेबो बुंहैया, ओमफ्राय मालायनियावबा फिसा जाथाय जाबानो बिरबोयो, CMआ फैनो हायाबा बेलेगाव थोनहरलायलायो नै। अब्ला जोंनि हारिखौ माबायदि खालामो? दा ओरैबायदि जागासिनो दं जेरै मदिया नायडुजों नितिशजोंखौ लाफायाबानो सरकार दानो हाया, उफाय गैया बै उफाय सारा एबार। थिग बेबायदिनो जोंनाबो सरकारा गुबुननि हेफाजाबजों लाफानानैसो दानाय नालाय बैसिनि खोथा नङाबानो बारनोबो हाया मानोबो हाया। मावनोलाय गोसो दंमोन खोमा, एक्सनफोर लानो गोसो दंमोन, नाथाय गोजौनि अर्डार मोनाबा हाया, पावार गैजोबा, एसे सरकारानो बिदि जागासिनो दं नामा। थ' दुखु मोनो आरोना। बिनि सायाव नोंथांमोना मा बुंनो सानो? बुंनाया गोरोन्थि जादोंबा अन्नानै निमाहा खालाम। आरो नोंथांमोना नुदोंमोनब्ला जे सोरबा जोंनि बर'नि जाथायावबो मिनिस्टारा फैलायदोंमोनबा आं निमाहा बियो। थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ अल।